নিয়া जों हरो आंनि अफिस पाइमानि यागोलो ठीक 11টা থেকে 11:15 आम हाइजराव आं अफिस डेली याकारो आबो परे चराइनि बिथि ताई खाता कचारजाक मानि आबो पाइयाखै थाइ अफिसनि माने नगो थांगोमनि एडभाइजारो ठीक काइसा एको डॉक्टर गौतम देवबर्मा बिना चेम्बारनि बसकाङो एडभाइजार दमोन आरो फाइसो फाइकेनो आरो बासावै एक्सारसाइज जुआ नों तंलाइजाक बरौ दो जोंनो सिग्रि सग्रा खायनाय बाथागि के जों खारै थां मांखामो किन्तु जों आरो लकेल सि को बो बाइकेनि जेब्ला आनि फुलो काजाके बो आरो से लकेल आरो से नक केबा गवा दादा नरनो जों नोंको अरनिसे ताम बम हाय सिसिगा गे बर आफुके एको रिफ्रिज फाइया गे फाइगां के न तामखा एको जों साका नागि कसang कसang रादि रिलेक्स इगा का आफुके न ते खरसा फाइया गारि बाय बं दल न ते खरसा फाइगां के न तामखा बो फाइनाय तामलाय के बर जोंनो यानि थांनाय मसे कासुइ गाके सिग्रि सफ्रां दंखा गाबरके बं बरलां मापसानो नै सिगिन दंखो किन्तु ओ मापसानो के नों जोंनो ता सादि ओ जेंनाय रंसे फोरोंदि नै साइ दंगा जरानो जोंनो फाइ बस फाइया आ जे ताइ खरंनि ओ पुइया होय थाइनाय रं गांके बुजा खांगाके आनि एको ब्लेजार सुमजा ब्लेजाराव मोबाइल कानि दङ अफिसनि चाबि दङ ताइ आनि जे बाइक दङ बाइक न खिक्लाय सबाइका आनो गथाम खिक्लाय बुखा ओंखाय आनि बखर रबनखा याकिं बुखुमांखा ओंखाय आनि ओ मानि रखम बां खिबि माखारका आनि ब्लेजार मोबाइल काइनै बबाइ पार्ट आलादा थाखा दो बके बिन्दक बखागो साइदं थाखा आंके आं खिक्लाय बुजा दंखा गांके न बुजा खांके तो आरो ताइ दङ आं गथाम बाय देरानाय गां खारका बे आं एडभाइजार चमनिति खारै गो बिनयां नगबो थानाय माबो आरो बिन दगावसो ब्राब नै दलायखा गाके आंगो खारपानो तर खेता कारण बर नि बसिबां रिफ्रिपन मानो आके टेप खारि मा थांगा आबुल परे गुरि हर ताइसा गरम तुइ किछु बरनि हेल्प नावै मा फाइया किन्तु आ फाइफोर गाके नुखा आनि आमानि रकरि खेता बे बाइक ले काइसे बेराजाक मांखा आनि बाइक किन्तु चाबि मालिया बाइक चाबि अफिस चाबि मोबाइल गानि इनको हेलमेट अबर कुनफा मालिया ता के जों आबुन बागिनो तिनि अरो आइसुक जराव न बर खरसानो रम खाकिन्तु पुलिस बो आ जों आप्रो दंफोरनो ता इके तिनिखाय जों केस मार फाइया जोंनि मिडिया अकरा रक फाइया कारण अमाके समाजामा बुजा मानि आमबो जों खरसा न्यूज रिपोर्टर मोखां सिजाक दङै सुदोसे हमसो बुजा आं हेलमेट खुलुग लागा साका नागि आं मिडिया से नरतामनि आफायंखा किन्तु आप्रो जराव बर बताम भिडिअ खायो खायो नरताम खायमा खायरता जों तो आफाय बलायनि र कोनो इच्छा करे गां मा खारका खारि आं गां फसैगामो आसो अवस्था ता तिनि केस का पछिम थानाव अच्छा अरो नरनि जे रांमारि 18,000 जे कमाउनि सामानि आबो बड कमा का फैसा आनि आ बेगो तनि जगा बरक बेग नि कुबाय मिखता मोबाइल माले आत आबुल परे बबो आलादा खे सकानि बुजाखा आबो बसासु नोंखे बर जागा बुजाखा आंखे जुं एलबो दंखा कादो बाइकनि अंके बरनो जों नर तामातिं दारा माने आमा हायतां लादि नर स्वाग नों जा जों गुबुन सामङो माने दारानो मुनानि थांमानि जे दारानरो आइमाने कारण खांके बसेरानि बिथिरो बाइतुखा बाइतुयाखै फाइमाने कारण खैतो उनखौ रांख्लांना नि फायो का आं जि बाजार खाय थांकुलनो प्राय 10,000 रां आं एटीएम नि कारिनाका लेक समनि बंधन एटीएम बो कारितुयाखै बो फाइया बिनि जरानि निउज परिबाय 9टा 9टा आयो बिनि फाइना बंगाबो 10टा फाइया आं मामि सम दङ दारा नों माइसे थांसि गे माइसे थानिका नखौ सालाय सालायथानि तो अनेक मैथाव निउज इडिट खालायखा गे आनगो मेसिन दङ न जखन गे जोंआबो खालायखा गे स्क्रिप्ट ngoro खालायखा गे प्राय 11टा 15 बा 20 अमाय 11:30 जों मासु गरि ठीक टाइम जेबा गा जरांगानो जों अखरि थांगानो है आबो माने मुसुक सुइनो बेंक मा हायता नों बुथाका गा बुथागांगानो बर थांगानो बर खुनो केमेरा खानि जेंका गे दारा टिपिखौ खुनुका नर आनो सिनिया दा जों मुंति हायसि सांबादिक सिनि सापानो से बर जों सांबादिक मुंति सिनियानि बर माने हानि सबरे सतां खायता गाफ्रो आबो जरानो गारि बाइक गाफ्रो जरानो गारि बाइक खरसा फायगा दा फायगा बको माना खाय तमस पुइला बो बुकुंनाय बो बुखांगे ते मासा बुखांगा माने बो जों साइजि मेला जानजान लामा जानि थाखा दा जों जानजान ला खारखाथि आन्थेन केमेरा फुटेज सब दङ जा
ক্লিয়ার ন যেটা সম্পুতা পুরো বাকি খারকা তামুখা যত তিসাই মালিয়া যেমা মানে চিন্তানিব আচ্ছা ফুটেজ আবো তো খরক বুসুক সেদিনও- হ্যাঁ বুনাই রকম খরক বুসুক খরক বুসু বলতে বড় জায়গাব খরগুড়ি খরক বমা হাইরক মানে বমর হলাম মধ্যে মান রক বুমুনো তো সুমায়া জগদীশ দেবরমানি খরচ বুকমান বুমানো তে বাদ বাকি কিছু লুকাইছিনি প্লাস ইনি জায়গাব ক্যামেরাও যেটা বংশী হারাবো কাজাক দं অমাইতা সিন বরক না পুরো বরক চিন বরক ন দেব বর্মা আচ্ছা নों যে বুজাগौमोन আবো বজাগাव বুজা फिकुंगो बरानो दारानि हेडमेट बायनो दाराना आं बाक्सारु सब्रे तंमांनै तेमा सानो पूरा डाइरेक्ट हेडमेट बायदि माने और नाङि कासले थागा যে नंनि फुटेज যে नरक फनंमानि मते बा जे नर सालायमानि मते नर रड बेबो बुजांनानि नायखा नि आमको खामानि पूरा आबो डाइरेक्ट रड आउ तुइ फाइगा। तंगाव आच्छा। मसिन फुटेज तंगो তুই ফাইকা রড গাহংনাय আবো কুবু গাহনাय आमो साइमिया लाथा दा वाति दा संगाव না না साइमिया না সরন আং রমিছে মা সেকা আচ্ছা आमो আম हता আপনা आंगलिया উন্তির তুবু হই गाम परे अंगाय आं डाइरेक्टली अरो डाइरेक्ट नाम्बार करिङै आदसा 100 कल हाकिया 100 नाम्बार कल खामन लगेनो पेट्रोल पार्टी थांगा पेट्रोल पार्टी थांगा कनि थांनाय खया नायमे आकनि आबरुंके जे चुनो बुनाय ताउ जेता रम तुजाक माने मिया हरो ब माने जों दल हाकनानै दा फाइमान कलाय खेना ता फाइमान कलाय फाइ माने मासका फाइकेनो पक्सुना खारका एते मास थांगा मासाना ओ मासा रम टिपि माइदा दा बाइक जेता जे चुनो बुनाय ने बाइक ताउबो स्पट खेलाय जातों পুরো বাইক বতং হারান दंगा जागोन নরন বাইক বারান তংখ सिनि बाइक के जों हरगो दा बै सक्सुक सिननै आनि बाराव जों फन मते दागा दागा लाई खस्थ खस्थ लाई চাবি কই चाबी गरै दागा माइदा বজাগাও পারি आबो उनके एडवाइजर चमिनी गुतम देबर माने चेम्बार जात आग बलिबो আচ্ছা নক খেতাবো বম হাই জাস্টিক নয় না जोंथ' কাইসা তো হ্যারাসমেন্ট जों माने लामाते हिमिसि मालिया आबसो कायसा आगरतलानि चमनि चमनि वस्तुआ नंलायनाय माने अब्रबो नंलाय दङ अबो हाय रक अक्रा चाक्रा रक किसा नाय सालायबाय नांथुं आबो तो अक्रा जोंनास मारो ताई नाय माने हिंगाबा सिनि माने केव माने सिनि मोबाइल बायसे सब किसु जों मिडिया सामसायो आबोसो आनि कानि कमाय थांगा आंगाके कायसा तो आं सिम्पल फेमिलि या भाई ता कक साबो ताय कैमरा खायो आबो दामनि नता अब हायरक जों पिकनिक माना नांगौ प्लास बुजाक मानि मान हानि अब तो जों केस था मेगना ता तामु मानहानि बोलदे आबो मानहानि बहिन जायगा दो मेन का दाइरेक्ट बरक सुनो बथाना नायखा। बथाना नायखा Attend टु मादार प्लास ते ताबो जों तिसाबनो माने रिक्वेस्ट जाते प्रशासनबो जों रिक्वेस्ट खायो जेता सिनि अकरा रो फाइथा गया सिनि प्रनब सारो फाइथा जाते पुंगनार इस्लाम सेक्रेटारि दारन जिबो फाइथा फाइगन बरक स्पट बथां नायखा ताबसि नाहार मुंगे किसामनो যারা जों ताबुक सुदुरा के बाद बाकी बर रम जेखौ जे खरकसानो तो रमखा ओंखाय आमी जागुलो जों ताबुक बरक दा सुनो केसि वतांगरि हिनि माने एटेक खान खाइमा मुं दङ अमा हाइता आबोनि नंनि प्रटेक्सन नांगौ प्रोटेक्शन दङ अमा हाइता